बर' ससाइटिनि बाथ्राखौ एसे सानोब्ला खर'खौ माने बेले बेजे मोनो। बर' ससाइटियाव दा माने ओरैबायदि मोनसे बिथिंथिं खारगासिनो दं। खोथा बुंगाफ्रोमबो फंफ्रोमबो खोथाया माने राजनितिकरनाव खारलांलायलाङो। दा बेनि थाखाय बुंनो बाखांनायबो मोनो आरो। जोंथ' आरो गेजेरनि मानसि हारिनि खोथाखौ सोरबा बुंनो होब्ला बुंनोबो लुबैयो। दा खोथाया जाहैबाय दिनैनि थारिखआव जि एसटिनि जेंना थाखानाय एसटिफोरा जाबायदि खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ बियो जोबोर गिख्रंथाव। मानोना जों दिनैसिमबो नुयो बर' फरायसाफोरा दिनैसिमबो ओरैबायदि केरेक्टाराव दङ जे सोलोंथाइ लानो गोसोखौनो खालामनो नागिरा। सोलोंथाइनिफ्राय बोरै बारग'नो बेखौसो गोसो खालामो। दा जोङो सानदों जानांगौ सोरबा सोरबा गोबां जौगानाय माने बर' बा ट्राइबेल मानसिफोरनि गोजौ थाखोनि मानसिफ्रा जे जोंलाय जौगाखाबाय जों एसटि नांबाय थाला जोंनो बिदि सानबाय बायदों जानो हागौ। नाथाय फारफ्रोमथिंबो जों दा बोलि जानो नांगोन। जुदि मोनद' जनगस्थिया गोदानै एसटिआव हाबोब्ला दा बिनि गेजेरावनो एसटि पि आरो एसटि हिल्स आरो एसटि भि गोदानै दानो नागिरलायनाय जादों। खिन्थु एसटि पि आवनो माखासे जौगाखानाय हारिफोरखौ खोख्लैनो नाजादों एबा हाबसननो नाजादों। बे जोंनि थाखाय जोबोर गिख्रंथाव। बुंबाबो अदेबानि पार्टि गथ' लानायासो जोंनि बर' ससाइटिया बारानिफ्राय बारा जाबोदोंसै। बेखायनो आं बारा गुवारै बुंनो लुबैयाखै जे बर' ससाइटिनि जि माने पार्टि गथ' जि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टआ एसे गोरोन्थिथिं थांगासिनो थानाय बायदिखौ नुनाय मोनदों। जेखौखि दा बुंथों माने पार्टि गथ' थामहिनबा माने सोरबाया बिपिएफ सोरबाया इउ पि पि एल खालि बिदिथिंल' खारबाय थानायखौ नुनाय जादों। दा नाथाय समा आसलथे बेखौ हिसाब खालामनांगौनि बाथ्रा नङा। जे जाथिया हारिया खैफोदाव गोलैदोंब्ला बेवहाय जेबो पार्टि हान्जानि बाथ्रा फैनो नाङा। पार्टि हान्जाजों थाबाय थायोब्ला जोङो माने बिपदाव गोलैनायनिसो लामायाव सौहैलायलांनो नागिरो। मानो होनबा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि जाफुंसारनायखौ हासिल खालामनो थाखायसो बारासिन गोसो होयो। दा बेखायनो थाङै थुङै बांद्राय पार्टि गथ' जायोब्ला बियो मोनसे हारिया मोनसे बिपदाव मोगा मोगि जाथारनो गोनां जायो। दा बे आबहावा बे बारहावाया दिनै बर' हारिनि बा ट्राइबेल बे जनगस्थिफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव मोनसे जेंनायाव सफैदों एबा सौफैगासिनो दं। बिखौ बोरैहाय जोङो माने जाफुंसार जानो हागोन। हारिखौ लानानै बे ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा बोरैहाय रैखाथि मोनगोन बेखौ साननांगौनि बाथ्रा फैदों। जौगाखानाय जि अनजिमा गोबां हारिफोर बे अनजिमा गोबां हारिफोरा जोंनि बे खम अनजिमानि ट्राइबेल जोलैनि मानसिफोरनि गेजेराव एसटि जानानै हाबसनफायोब्ला मा जानो हाथाव बेखौ जों रोखा रोखा नुहुरनाय मोनो। बबेखानि राजखान्थियारि जि माखासे मावथिफोर बिथांमोना नुवाबो जानो हागौ। नाथाय जोङो जेबो राजखान्थियारि मानसि नङा। राजखान्थियारि नङैखाय जोङो नुहुरनाय मोनदों। गोरोन्थिसो जायोना मायो मिथिया आं बेखौ। जे बे एसटिनि जेंनाया जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय जोबोर माने गिख्रंथाव जेंना लाबोसिगोन। बेनि थाखायनो जोङो जाहाथे जेबो हान्जा पार्टि सार्टि सानबाय थायालासिनो जोङो जोंनि इयुन जेनेरेसननि मोजां हास्थायनानै जोंनि रैखाथिखौ जोङो बोरै रैखा खालामनो बेखौ जों गोसो होलायनांगौ।
गुबुन फारसेथिं मालाय मा जादों गावसिनि रक्षा कवचनि थाखाय एसटि हाबसननायनि मोनसे पलिटिक्स सोलिदों। दा बे रक्षा कवचनि थाखाय बिसोर गासिबो गाव गावनि थाखाय सांग्रांजोब। बिनि गुबुन फारसेथिङै जोंहा जोंनि गोरों गोरा एबा गिदिर गोलाव बिसोरो जोंहा बेसेबां सांग्रां बेसो एसे माने सोमोनांथाव जादों। जे जोंनि जि गोदो गोदायनिफ्राय थाखानाय जि एसटि स्टेटास बे स्टेटासखौ जोङो जोंल' मोनबाय थागोन होनना साननाया दिनै गाबोन भुल जानो थांगासिनो दं। मानो होनबा गोदानै जि गनायथि मोननो थांनाय अनजिमा गोबां हारि बिसोरो जोंजों एसटिआव हाबसनफायोब्ला जोंनि माने फारफ्रोमनिबो जौगानाय एबा रैखाथिया गैया जालांनायनि रोखा रोखा लामायाव सौहैगोन। मानोना दिनैसिमबो जोङो फरायसाफोरनि बिथिङाव नायोब्लाथ' 90 लेभेलनि फरायसा दासिमबो माने आसि बिजौआव साननो हानाय उजियो। आसि बिजौआव साननो हानायसिबांल' उजिबायोब्लाबो नाथाय 60 70खौनो मोननो हानो नागिरा। 30 40 लेभेलावसो थाजोबनो नागिरो। आनखि सोलोंथाइनिफ्राय बोरै एरायनो हागोन बेखौसो साननाय थाबावो बर' समाजनि गथ'साफोरा। अब्ला गासै जोंनि बे थाखानाय जि ट्राइबेल स्टेटास बे स्टेटासनि जि मोनसे मर्यादा बे मर्यादाया जोंनिफ्राय सोरजोंबा सेख'नानै लाजायोब्ला जों मा जागोन? आंनि नुहुरनायावथ' आसामखौ बोरै रैखा खालामगोन होनना बुंदों बे 6 जनगोष्ठीया। बे बाथ्राया आसलथे सायावसो बुंनाय बादि, सायाव बुंनायनि थाखायसो बायदि, सिङाव आन्दोआव हयथ' बिस्रा ट्राइबेलफोरखौ बोरैहाय होबथाबावनो बे होबथानांगौनि थांखियैसो जानो हागौ बिसोरो माने आसामखौ रैखा खालामनायनि मुङाव एसटि डिमान्ड खालामदों। जाय एसटि डिमान्डखौ खालामनानै जाफुंसार जायोब्ला दुलाराय आसामनि गासै मोन 14था जि माने ट्राइबेल जोलैनि मानसिफोर दङ बिसोरो दिनै माने बिसोरजों मालाबाबो फेर नांनो हानायबो नङा, हायाबो हाया आरो माने थाङै थुङै गोमोरसा लांनांगौनि मोनसे लामायाव फैगोन बायदि नुहुरनाय मोनो आरो। दा आं बारा गोलाव बुंलिया। जाहाथे बर' ससाइटिनि साफ्रोमबो जिखि हान्जायावनो दा थाथों, जिखि पार्टियावनो दा थाथों, गावनि बे इयुन जोलैनि जि मोनसे इडुकेसनेल, पलिटिकेल, इक'नमिक आरो बायदिसिना बिथिङाव जाहाथे जोङो गुबुननि सेराव रावजोंबो सेख'जानाङा, बेनि थाखाय जोङो जाहाथे एसटि जानानै बयबो ज' खौसे जालायो बेखौ आं हांख्रायनानै आं आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव